जि जाबाय जालांबाय बेखौथ' आरो जोंबो सोलायनो हाला। औ आयै, मानसिनि जिउआ आरो जोंनि आखायावथ' गैयाना। दानो दं दानो गैया गासैबो इसोरनि सायाव। जानायखौथ' जोंबो बोरै सोलायफिननो हानो दे। दाथ' आरो जों गाबबाबो दुखु खालामब्लाबो थांखानायालाय बहाथो फैफिननो हाबावनो जोंनि आब' सनाया। मानसिनि जिउ होनब्लाथाय बिदिनोसै आयै, माब्ला मा जायो जेबो हमनो हाया। बिनिफ्राय हामजाय अपारेसन जाखांनानै मा जागोन फालाय? माने आबौ साननि महरा इसोरा दाना हरनाय महरखौलाय माबोरैथो सोलायजाफिननांगौ जाखो? औ आइ, जेन'बा आबौ मोनथायनि महरखौ बोरै बेबायदि जायो आयै? दानि जुगाव बेफोर गासैबो जाजोबो। माने जोंहा बाबु साननिखौ महरखौ मोनथायनिखौ होनो नागिरनाया सार्जारि खालामनाय जासिगोन आरो ना। आयु बेबायदिबो जायो आरो मेहेर? जायोथ' र', मोखांल' मा गासिबो सोलायजोबनो हायोना। जेन'बा नोंनि महरखौबो सोरबा दुप्लिकेटा खालामनोबा खालामनो हाबावगोनसो, मिथिबाय? बा एथ' बेबायदि जाथारो आरो? औ, माथो सानदों? माने जिउआथ' जोंहा आदानो थासिगोन, नाथाय फेसआ मोनथायनो थासिगोन। जोंनि न'खरावथ' मानो बेफोरबायदि फैबाय थाखो दे मेहेर? मोनसेनि उनाव मोनसे जाथायानो जोबनो थांला माथो। नंगौथ' र', बाबु मोनथायाबो हरखाबैनो बिदि गोमानानै थांबाय। आरोथ' बिनि सिगां आयंआबो गोमानानै थांबाय। नै दिनै दा बिदि जालायबायना। नाथाय बिदिबा आंनि आबौ साना आबौ मोनथाय? औ आयै, जेन'बा फेस गोदान होखानांसिगोन बुंदोंमोन नालाय डक्टरा। दा बेखायनो बिमाया हनै जुरिया फिसाला उन्दैनि महरखौनो होनो बुंदों। मोनथाय बाबुआ गोमालांदोंब्लाबो सानाबानि महराव अराय थांनानै थासिगोन जोंनि गेजेराव। आंथ' बेफोरबायदि जायो होनना मिथिथारामोनहाय। दानि जुगाव गासिबो जाजोबो आयै, फुरा माने मानसिनि लुकखौनो सोलायजोबनो हायो। जोंथ' एबारसो मिथिथारदोंहाय आबौनि महरा बेबायदि। माथो खालामबावनो आयै, अब्लाबो दा महरा जियानो जा जोंनि आबा सानाल' मोजाङै मोजां थाथोंसै। औ, आंनि आब' सनायाल' मोजाङै मोजां थाथारथोंसै। सासेयाथ' गोमालांखाबाय, जोंथ' आरो मोनफिनलाबो। अब्लाबो जों गोसोखौ हमथानांसिगोन। मिथिगौ जोंनि थाखाय गोबां बिखा खामथाव गोब्राब जासिगोन। सासेखौ माबोरै बेबायदि बिदाय हरबावनो मा गोसोखौ लानानै? आरो सासेनि जिउआ बासायदोंब्लाबो बेबायदि जाथाय जानानै होबाय। नंमारगौबो बिहामजो, दा जेरैखि जायाबाबो जों गनायनानै लानांसिगोन। इसोराबो मानो बेफोरबायदि माया गेलेयो देनाय। बाबु सानाबो थाबैनो मोजाङाव फैथोंसै। जेन जोंनि न'खरावनो सुनिसो हाबनानै थाबाय। थारैनोहाय बिहामजो, बोरैथो सासेनिफ्राय सासे बेबायदि गोमाबाय थाखो होमबा? आंगोआ गोमायोब्ला माबायदि मोनो? आंनिफ्राय बांसिनानो सोर मिन्थिनो देनाय? जेन थेनसो आंबो बावनो नाजागासिनोमोन। आरो बेफोरबायदि जाथाय जाना होबावबाय। बिदिबाथ' मोखांफोरखौनो हाख्ला बेफोरबायदिसो जासिगोन ना बिहामजो? बेफोरो डक्टरनि खामानि आयै। आरो आंनि खोनानायाव डक्टराबो मोजां होनना बुंखादों। जि जायो मोजाङानो जागोन दे, इसोरनि अननायाव आबा साननि अपारेसनाबो मोजाङै मोजां जालांथोंसै। महराथ' मा जेरैबाबो सोलिगोनहाय, आंनि आब' फिसौ सासेयाल' हामथारथोंसै। नङाब्ला जों सहायनो हानाय नङा। अब्लाबोथ' दायो नै आबौ सासेनि महराव आबौ सासेयाथ' थांना थासिगोन ना। औ आयै, सानैबो जोंनि गेजेरावनो थानाय बायदि जासिगोन ना। बेबायदि दुखुआनोथ' मानो फैयो दे जिउआव? आयं। औ मेहेर, माबा नोंनि आबैमोननो साहा एसे लाबोनांगौमोनहाय। दहायनिफ्रायनो जेबो जायाखैबो लोङाखैबो ना। न'आव थांनो थिनदोंमोनलै आयं, थाङाखैनो रावबो माथो। बिसोर थांखानायबो नंला दे, थाथोंसै अपारेसन जाजासे। गावसोर दखानाव थाङोब्ला लिंलांनायदो, आरो थाङाबालाय बेयावनो लाबोना होफैदो एसे। जागोन दे आयं। ओमफ्राय माबा नोंनि आफायाबो हजोंहाय मोनथायनि बिदायनि जगार खालामनो थांबाय। बिदायखौबोथ' होथारखानांगोन ना, गोसोखौ हमथानानैबाबो बिदाय होनांसिगोन जोङो। औ, माथो खालामबावनो बेबायदि बैसोआवनो गथ'आ जोंखौ नागारनानै थांनांबाय। हरखाबै बेबायदि जाथाय जानानै देरखानाय बेफोरबायदि गोमालांफिनोब्ला गोबां दुखु मोनो आबा, गोबां हांमा थायो। जानायाबो जायो एक्सटेना जाया नङानो। जानांगौ दङब्लाथ' रावबो लाखिनो हायाना आयं। बेनो जाहैबाय। दे बेफोरखौ रायलायनोथ' आरो दा मा जाबावनो। थांनाया हनै थांखाबायानो। ओमफ्राय हाथरखि बिहामजो, नोंबो न'आव थाङोबा थांदो, रेस्ट लाहैदो दसे हा। औ, थाङोबालाय दोनलांसैमोन आङो। नाङा दे आयै, आंबो बेवहाय नोंसोरजोंनो थाथ'गोन। दे अब्लालाय। बेबि, नों न'आव थांदोंबा थांथ'दोंमोन ना? नोंसोरनो बेयावनो दंजोबो, अब्ला आं मा खालामहैनो न'आव? बेवाइफोरनि अपारेसनखौ जाजोबनायखौ नेथारनोसै ना। दे होमबालाय, आरो फंबायनि बिदायनिबोथ' जगार खालामनांगोन ना। आदानि अपारेसना जाखांबानो राजा उन्दैखौबो लानानै थांसिगोन ना। माब्लाबाबो बावनो हानाय नंला मेहेर। बाबुनि रायदावनाय एदावनाय जंखायनाय।
बावनोथ' जों गासिबो हाखानाय नंलाना दाथ' आरो आदाखौ नायब्लानो मोन्थाइखौसो गोसोआव फैसिगोन ना नुबानो गाबज्रिफ्लांगोनसो खोमा राजा मोन्थाइखौ दे होमबा ना दसे थाथ' नों बेयावनो आबैमोनखौ दसे दखानाव लांना फैनि आङो नोंबो थांबाथ'दो नाङा मेहेर जेबो जानो लोंनोनो गोसो जाथाराखै दे बिदिबालाय माब्रैथो बेबायदिल' जाथारखो दे थुनथुलि थुनथुलि आयै हाबुङा थांखो बेलाय ना साना बादामसो फानहैमारबायसै थुनथुलि आयु हाबाब फट' लागायनायफोराबो आयै मोजां न' आंनि फेभरेट एक्टर बेखायनोथ' आं आदा लिंसारखौ बेयाव दोनदों नोंनि खोथाफोरा गावासो बाव नायबाथाय मुदै गलायनाया होननाया सोर आयै आंलाय माला बेफोरबायदि गाबासै मिन्थिखायो दे आङो नै जाम्बि गथ' देनां नोंहाबो फिसाइनि फट'खौनो गिदिर बेफोरबायदिनो लगायना लानो हाया नोंनानो लगायनानै लाबानो जाबाय आरो मोजां होनबा माबा ओमफ्रायथ' आंथ' थांखिया बेवहायनो लाबोगोन आं नोंजामादैखौ हा बिदि लाबोनो हायो आं मालायखौ मिन्थिया आंहा लाबोगोन आरो ओमफ्राय नों जाबाय थाबानो जाबाय आयै बुंनायफ्राथ' नंगौसोसै बेखायनोथ' रायखांबाय थाना नोङो लाबोजागोनबा आंजोङो गथ'आलाय मा उल्था बेलाय हा ओमफ्राय नै ओंखाम जानोसै लिंफैदों आङो थ'द' दावदै लाबोफादोंना आङो दैसे रुखाबाय आङो थ'दो ओंखाम जाहैनोसै नोंनि सिमां मोगथां साना भाजा बार' भाजा बेफोरखौ दोनथ'दो दिनैलाय आंना बिजनेसा जाथ'वासै आं गोसो जाथ'वाखैना आयै हा गोसोबो जाथ'लाया होनबा इसोना थुनथुलिया दिनै गोसो जाथ'वाखै बेखायनोथ' थाङाखै ओमफ्राय नोंनि दावदै गोमोखौ आं दायखावसोखा मोनथिया दे फै साननि निउसखौ खोनानानै गोसोआथ' उसुखुथु मोनदों आंखौ नाथाय दाथ' बे मा जामारदोंबा बे सासे थैबाय नाथाय सोर आं सरि सान आं नोंखौ खबर लानो माबोरै दे दायो दुखु मोनब्लाबो ओंखामखौ जाहैनोसां आं बिदि थानो हायाथ' ओंखाम जानाय टाइमाव ओंखाम जानांगौनो दुखुखौ दसे दोनथ'जायोना आंहा नांगौबा दायो दुखु जाफिनगोन दे नङाबाना आङो बिसिनाव थांगोन आं दायो थांनायानो सोंहैनाया हामगोन दे मा जानो आरो थांगोन आं आबै एसे ओंखाम जादो नाङाहाय आबौ ओंखामखौलाय मा गोसोजों जाबावनो आं एथबां बेफोरबायदि जानायाव आं जानो हानाय नङा आबौ हानाय नङा आङो बोरै साना आबै बहा दं आं खेबसे लोगो हमनो सानखौ खबरदार आरो आगानसेबो दाफै आबै नोंसोर आंखौ मा बुंनो बुं ओमफ्राय उनाव बुंबाय था आं खेबसेल' नायगोन ना सानखौ माबोरै दं बियो मोजाङैथ' दंमोन आं खोनानाय लोगो लोगो फैदों आबै नोंहा बेखौ खबर लाफैनो बिनि सोमोन्दै मिथिनो जेबो मोन्थाय गैला आरो जेसेबां हायो थाबैनो ओंखारलांदों बिनिफ्राय नङा आंखौ खेबसेल' नायनो होना प्लिज आं नांगौबा गोजाननिफ्रायनो नाहरगोन नाङा नोंनि सायाखौबो आंनि आबौनि सेराव फैनोबो होआ आङो ओंखारलां बिनिफ्राय आबै बिब्दि दाबुं बेबायदि मानिनाय नङा बे आबै आं बेवहाय जेबो दावराव खालामफैयाखै बास खालि सानखौल' खेबसे नायनो फैदों माबोरै दङ आं खोनानाय लोगो लोगो गोसोआ बोरैबा मोनथारदों आबै माबोरै दं बियो साना आंनिया सान आबौनि थाखाय सिन्था खालामनो थाखाय जों दङ अब्ला नोंनि मा गोनांथि प्लिज ना आबै आंखौ खेबसे नायनो होना नोंसोरो बुंखाबायना नोंखौ ओंखारलां बिनिफ्राय दा पुलिस लेंहरनांगौ जायख्लंबाबो बेबायदि दाबुं आंखौ नोंनि आदाखौल' खेबसे लोगो हमनो हो आंखौ आं हारसिं ओंखारलांगोन दे जों नोंनि थगायनायाव खेबसे फैखांबाय दा नोंखौ माफ खालामफिननानै बेफोरबायदि माबानानै आबौनि जिउआव फैफिननानै आबौनि जिउखौ आं खाथ्रा दोननो हाया आबै आंखौ बेबायदि समावबो नों सानखौ नायहैयाखै ओमफ्राय नोंसोर मा सानदों आंखौलाय खबरथ' जेरैखि जायाबाबो लाखागोन आं सानखौ नोंसोर नायहैयाबालाय मा जादो आरो आंनि साना माबा मोनसेल' जाथोंना आंखौ नायहैलायाखैनो नोंसोरो उनावसो मोनथिगोन र' ओइ थां मा खालामो उनाव दिन्थिबाय था बांद्राय बारा गथ' मोनथिबाय बेवहाय उल्था बेफोरबायदि मालाया मा जादों गोख्रै ओंखारलां बिनिफ्राय नोंसोर उनावसो मोनथिगोन र' आंखौ सानखौ लोगो हमोआखैना मा जादों उनाव खबर लागोन आङो एसे मोजां बुंसेयावबो आंखौ बेफोरबायदि बादा होलायदों आयु बे हिन्जाव आंनि आबौ साननि जिउआव फैफिननाय माने बरबाद जानाय जायखौ आं मालाबाबो जानो होआ जाय गोजान जाखाबायानो गोजान जाखाबाय आबै मालाय आदा सानाबा सैखाला बेखौ नंगौथ' र' नों दा सानाबा फनखौनो हमखालामोन दा आरो बिनि खोथाखौ रायलायबाबो रागा जोंखायोमोन नुदों लास्टआव गावनि रंखौ देखायखाबायना बियो
नंमारगौबो दे आबौ फार्स्टआव गोदै गोदै रायलायनोसै उनावहाय गावनि आसलि महरखौ दिन्थिमारनोसै नांगौबा आंनो नेबाय थागोन थेवबो आबौ सानखौ लोगो हमो आं बेखौ नाथाय आबै एबारथ' मोनथिखानायानो नंला खोमाना बियो आदा सानादि दायो महरा सोलायसिगोन होननानै बेफोरबायदि सिनायियानो मोजां जासिगोन दे आबौ मालाबाबो दा मिथिथोंसै एक नाम्बार फाल्थुखलै बियो नंमारगौबो नों दा साननि जिउखौ बरबाद खालामना होनाया बेनो बिसिनि न'निसिम सफैनायाथ' सफैबाय र' नाथायथ' ओमफ्रायो सानानो दंना गैया दादबोथ' सानाथ' गैखायानो ना अब्लाबो सोरखौबा लोगो मोननायबा आं सोंगौमोन दा बबे हस्पिटालावबा लांदों ओमफ्राय आं नायगौमोन दा ओमफ्राय सिङावलाय मा ना हाबहैगोन आंलाय आंखौथ' एसेबांबो सिनायाना बिसोरो दाख्लै खेबसे फैदोंब्लाबो रथ'लाय आदा औ मा जाखो माने आदा राजा बेहाय मानो गाबदों मानसिफ्रा बिस्रा मा जादों आदा अ नों सोरथोमोन ओमफ्रायलाय बिस्रा माने फिसालाया थैबायना सासे फिसालाया गोमाबाय औ नानि सिङाव थांनानै नायगोन बिसिनिनो सोरबा सिनायनायखानाव नोंबो औ आदा बिदिबा सानसोराङा बे बुहुमाव गैला माबोरै बेबायदि जानांगौ जाखो सानसोराङा थैनो हाया बे बिदि थैनो हायाना माबोरै थैनांगौ बेलाय आबै ज'रा आंबो थांफागोन आबा नोंजों आबा जना बाबा माने बिदि ओमफ्राय दसे बुंदों दे आबा नोंखौ गैला होननानै आं बुंदों ना जेब्लायबो जोंनि बिखायाव थाबाय थागोन आबा आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आबा जना आबा लोखि आंनि आथुरागि जायगाखौबो रावबो गुबुना लानो हाया आबा बे जिउ मोनसेया नोंनि आस'खान्दासोमोन आबा आस'खान्दा जिउ लानानै मानो फैया दे नोङो आबा आंनि नों दङ थागोन आरो जेब्लायबो थाबाय थागोन थांदो आबा सिनामोनथाय आंनि जोबथा मोजां मोननायमोन नों आबा नाथाय दिनै नोंनि आफाखौ नागारनानै थांबाय नों जों गासैखौबो एसे सिगां आफाया थांबाय दा बाबु मोनथाया थांलायबाय एक्सटेन्टफोराबो जाया नङा दासान्दि जालाबाय थादोंना दसे जाथारलै दादि फात्ताबो मोनलाया नोंबो थांलायबायसो आरो आबा मालाबाबो सानाखैमोन जे नोंखौ आङो बेबायदि हालोदाव नुगोन होननानै आबा दादि अब्लाबो मोनथाया थांदोंब्लाबो जोंनि बिखायाव अराय थागोनथ' थागोन सानसे नङा सानसेथ' बेहायनो फैखानांगौखाना जिउआनोथ' माबायदि जाथारखो रादे नाय माब्ला मा जायो जेबो फात्ताखौनो मोनला माथो बेनोथ'लै मा जाथारखो होमबा दिनै फैयै नायनाय फंबायनि जोबथा बिदाय सानावसो फैनांगौ जालायबाय माथो खालामबावनो मेहेर थांदो फंबाय जों गासिबो मिस इउ टु अरायबो नोंखौ गोसोखांबाय थागोन जोङो लाभ इउ टु आबा मोनथाय आंनि फिसालानि जिउआनो आद्रासोमोन बे संसाराव आस'खान्दा जिउखौ लानानैसो फैबाय नों आबा आद्रानो नोंखौ लानानै गोबां मिजिं दंबावोमोन नाथाय दिनै खामनानै हांगार जाजोबसिगोन ना आबा जेरैबायदि अर जोंगासिनो ना नोङो बेबायदिनो रोहो रोहोसो मोनबायलै गोसोआव दानो बेबायदि जाथावना नङामोनलै नोङो आं खनसेनो बोरै बिदि गोमालांखो दे जेरावखि थाहैया मानो आबा खुसियल' थाहैदो सना आबौ मोनथाय दे हामाथो खालामबावनो नोंस्रानि न'खरावबो मा जामारखो दुखुआनो जोबनो रोंला माथो औहाय मा जामारखो आंनि फिसालायाबो गोमालांबाय एसे सिगां आरो नै दा आबौ फिसौआबो बेनोथ' नोंस्रानि न'खरावनो माबा सुनि ग्रह हाबना दंथारोहाय नंगौबोथाय आंबो बेबायदिनो मोनदोंहाय बिदि जाबाय थानो मा बुंलाबायदों बेफोरखौलाय औ बे नोंसिनावबो सासे दंफैयोना बिहामजो हाथरखि आबैया औ आंनिबाथ' बेनो सुनि हाबना दंखोमाहाय जेबो बिदि खोनाफेरामोनहाय एसे रोंगौसोदां बाराबा फिसालाखौबो जाबाय आरो दा नै फिसौ फिसाखौबो जाबाय बे बिहामजोआनो दायनासोदां बाराबा जादु रोंगौ बियो मानसि जानायनि नङाबालाय बिदि सासे माथो सिगाङावबो गावनि हाबायावनो बिहावखौनो जादोंमोन मा आं जानो बेफोरबायदि बे
बेबायदिबाथ' सानसे जोबस्रांलांनोबो हागौ न'खरानो बेफोरबायदि बिहामजो थायोबोला जोंबो मेगनजों देग देग नुनायखायसो बुंबायहाय नङाबालाय बोरैथो बिदि जाबाय थानोमोन माबा गाज्रि साया थाब्लासो न'खराव बेफोरबायदि जालु जालाया मालाबाबो जोबानोहाय हा नोंस्राथ' बे बिहामजोआल'सो रोंमारगौ खोमा दे माबा मोनसे बियो नङाबा खि बिदि जागौमोन ना मा होनो बिनानावमोन धंस जालांगोन सानसे जायै जायैनो लाथिख' खालामगोन न'खरखौनो नंखाय बेफोर आयै आरो बुंबानो जागोन ना खोमसि फोथायनायसो बेफोर गासिबो नोंलाय हा मा मोनथिनो नोंबोथ' जेबो मोनथिरोङाना बिहामजो जों मा गाज्रि बुंदों नामा सिगाङावथ' बे गैयि समाव जेबो जाफेराखैमोनहाय बा जायै मानसिखौ बेफोरबायदि बुङो नामा जेबो दाय गैया मायानो एकदम मानसि जाग्रा बिहामजोसोहाय बियो बेखायनो साफा साफा बेफोरबायदि थैगासिनो नङा आबै बिसोरनि खोथाखौ लानो नाङा बबे दिनाव दङ फालाय बेफोरबायदि बुंलायनो न'खराव माबा जाथाय जाबाय अब्ला मा गासिबो बे हाथरखिनि दाय जानोसै नामा हा नोंसोर गथ'फ्रालाय दानिफोरालाय मा मोनथिनो जोंसो मोनथिगौ खोमसि फोथायनायसो आबासान नोंनि गोदान महर डक्टर एभरिथिं इज अके ना या गिनांगौनि जेबो बाथ्रा गैथ'ला लासैनो नोंथांनि फिसालाया मोजाङाव फैसिगोन सान बेवाइफोर जियानो जाया मानो गोदान महरानो जा जियानो जा अब्लाबो आंनि आबासानाथ' दङ ना दे एबार लासै लासै मेगनखौ खेवदो आरो जेबो गिनाङा दे गासिबो अके थेंक इउ स' माच डक्टर सार बेफोरो मा आयै आयु एकदम मोनथायानो मोनथायथार मोनथाय